जाफैयो दिनै बिराद गोजांमोन नै हाइथाव सेंसन जादों फोथारा एकदम दुन्दिया बिबार माखाया दुन्दिया जि मानुन फिसा आरनानै बैग्रि मोनगोन फिथाइ थायाबा खालाया खाला दालिया फिथाइ थायाखै बिबारसो बारबाय सौराफोरखौ खावनानै लाबोनांगोन सौराखौ खावगोन नै जानांगोन मानिमुनिजों आलु एवजागोन जों गामियाव दुन्दियानो दुन्दिया फोथारा मोदोमनाय फोथारा जाबाय खोमालै नै फिथाइया इनाबो बेसरा सोरजिबाय बिलाइया है गोमादों आरो बेसरा गोमा जादों फिथाइया इनाबो बेसरा सोरजिबाय बिलाइया है गोमादों आरो बेसरा गोमा जादों थेमसे जासो गारदों गारनानै थेमसिया मारै जासो गारदों Wah, malah itu tem sih gitu. Ada. Apa sih ini? Yang ini lah. Gila, malah. Hai, itu sih tang-tang nah. Gila li. Malah jauh kebra. Serang-serang mah. JCB जों सबदिसं. Oh, fotogra mai gitu kan rumah tuh siapa? Dah. Kejar rasi. Kejar panen apa kejar rasi sorda. Bukan marga doka. Bari sorda. Tamahana. Ah. एक थामाल बना याते राजराज लोगिन एक थामाल बो 4 केजी এটা গাছ 4 কেজি হ্যাঁ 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 হ্যাঁ
গছটো ভাল হ'লে মাটিটো তলত ভাল থাকিলে অঁ বেছি উৰিব। सरजोबगोन खाजोब्बायानो थामा गंथाम मालिकও লাগে কিমান কি দৰকাৰ আছে পাই লাভ পইচা ছয়ডাল ইয়াতে অঁ অঁ এই তাল গাছটো ওলাই না নলে ৰস অসমত নাই না চিন্তা जाबाय दं फिथाइयानो गैला गोदै नङालै गोदै नङा बैग्रि मोनजायैनि सिन्था जादों बैग्रि मोनजायैनि सिन्था जादों itu setahun yang baik. Mari soal dalam 15 sana apa ya? Hijrah. Eh, sudah gua kemana sih? Dulu. Tuh, kemudian jalan itu tuh single. Nah, dah. Baik, jadi mana?